हाजो आगर, आर'नाइ आगर, बिफां आगर आरो কি আছে? सें मास, गराय मास आरो কি আছে? होना माने आं नोंनि मेगन, गन्थं, खोमा बेखौसो सावगारि आखिनानै हाना हरगोन। जिराय आदा गुसौ बेयावनो। लाबोफानाय बायदि लाबोफायाबानो जाबाय। नङाब्रा माथ्र' दौरिफोराल' फुजाखौ होग्रोसिगोन। उनाव जायहा गोसो बेहा हारसिं हारसिं थानानै खुलुमना फैबानो जाबाय आरो। बिदिसो। रुफामनि ब्रह्म, जयगुरु बिसोरो बैसाग दाननि फुजाखौ होजोब्बायना? औ होजोब्बाय। नों मानो एन्जर अरसिनाय गस्लाखौ गानदों? एन्जर अरसिनाय गस्लाखौ दा नोंखौ भाइरास जादों होननानै सौथारखानोसै नामालै? थैदों मा फंबाय हांख्रें एन्जरा जायाखैब्रा, भाइरास जाजागोनबो। मोसौसो जादों लामना दोननायाव। जेखि जाया इसोरा एसे नाहरथोंसै, हाना हरनोसै आं। र' नोंथांमोन, दानो भिडिअ'खौ दोनथ'नो नाङा। नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। आरो लोगोसे आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनबावदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। आंनि बे प्रदीप दैमारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोन। आरो गाज्रि मोनदोंबा नोंथांमोना डिसलाइकबो होनो हागोन। गोजोन्थों।